लाजिदों लाजिदों हनै लाजिदों लाजिदों होबावगोन बेयो Hi logofer, welcome back to my YouTube channel. Bersama गोबावजों बेसेबांबा गोबावजों दिनै नोंथांमोननि सेरावहाय नुजाफैलायबाय आङो माने बेसेबांबा गोबाव मोनलायबाय आरोना सानब्रै सानबा जानायखौनो आङो दामानि ब्लग खालामथ'वाखैमोन बिराद बानानै दंमोन आङो बेनि थाखायनो माने नोंथांमोननि सेरावबो नुजाफैनो बादोंमोन आरोना गोसोआ मोजां नङाबाबो थारमाने बिदिनो बानाय फैयो मालाबा थ' बेखायनो आङो मालाबा दसे दसे रेस्ट लायो आरोना बेबायदिनो सानब्रै सानबासो गेप थायो आङो जेबो बेयावहाय नोंथांमोनजोंबो नुजान बानानै फैनाय जाया आरोना आङो थ' लोगोफोर दिनै नोंथांमोना शेयार खालामनो हायो नोंथांमोना जोजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोर चेनेलाव चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा दिनै नोंथांमोनजों आङो नायनोसै मा शेयार खालामनो हायो माने आलासिबो फैनांगौ दं नालाय दा बेखौबो नोंथांमोनजों शेयार खालामनांगोन आङो सोर आलासि सानब्रै सानबानि आलासि आरोना आलासि होननांगौ मानो जादों मानो होनना बुङोब्ला बिनानावानो आरोना बिनानाव फैगोन ओमफ्राय एसे गोबावसोमोन बिदि थांनायाहाय ओमफ्राय नै सासेया दा नुनानै माबायदि रिएक्सन जागोनलाय बिसोर बिराद खुसि जागासिनोमोन बोआबो फैगोन ना मानो गाननांगौ गाना नै इयारिंस गानसिगासिनो आंखौ देलाय ओमफ्राय थारमाने फैब्रबनायसो जायो नालाय फैब्रबबाय थानायसो जायो नालाय बेखौनो आलासि होनना बुंदों आरो हजोंथ' अमाबो मोनजाया नालाय दिनैहाय अमा संनानै दोन होननानै बुंदों आरोना ओमफ्राय आङो माने सानब्रै सानबा ब्लग खालामैयावनो माने रायलायनाया जाया मोनगुलायदों आरोना ब्लगआवहाय दा नायनोसै नै आंहा खामानियाव मेरला दङ बेनोबो ओंखाम जाहोआखै दाबो फिसालानोबो ओंखाम जाहोग्रोनानै लानांगौ बेनिफ्राय खामानि मावबावनांगौ माने फुजा आरि होआखै आरोना आं दाबोनो बेनो ओंखाम जाहोग्रोसै ओरैनो दुगैदों खांदोंल' ओमफ्राय दा बेनो ओंखाम जाखांबासो खामानिया जागोन आरोना नङाबा बेयो आंखौ फुजा होनायावहाय डिस्टार्ब खालामफैबाय थागोन बेयो ओंखाम जाहोआबा बेखायनो बेखौ उदै बुंहोग्रोनानै दोनसै ओमफ्रायसो आङो आरामसे गोसो मथे फुजा खालामसै आरोना थ' थबाय थादों नोंथांमोनाबो दा नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थानोसै आङो दे सोनांगौ अबाय सोनांगौ अबाय सोनो अबाय सोनांगौ बैनिसो दा नोंनि नैबेनिसो नै मामि नै नैबेनिसो बियो ओरैफ्लाय बैयावसो औ बैयाव जिरायग्रासो फैदो र' हाबाब खेबसेनो ओंखारा बेयावसो दा नैबेयावसो जिरायग्रासो दा इसोर मैला जाजोबनायसो बेखौनो होयो नामा दे जिरायदो जिरायदो आयौ बेयाव जिरायबाय दा लोगोफोर नै फुंनि खामानिफ्राथ' जोब्बाय बेखौ ओंखाम जाहोखांनाय आरिखांनाय नै आंबो फुजा आरिखौ लाखांखाबाय आंबो जाखांबाय आरोना फुजा होखांनानैहाय जाखांबायबो माबाया परथा लाबोदोंमोन नालाय बेखौनो आङो ओंख्रिखौ जानो बायो थारमाने ओंख्रिखौ जायो जानाया ओरैनोबा ओमफ्राय बे प्लास्टिकआव लाबोनाय जायो नालाय बेखायनो प्लास्टिकआव लाबोनायखाय आं जानो बायो आरोना बेखायनो परथाखौ माबाजों जाबाय आङो मा होनो गाइखेरजोंसो जानाय जाबाय आरोना दा बेनिफ्राय नै दाथ' आरोबाव साननि लाहार फाहार खालामनांगौ जाहैलायबाय नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय मा संनाय जागोन मा लाहार फाहार खालामनाय जागोन दा फैगासिनो बिनानावाबो 11थायावमोन नालाय क'क्राझारनि गारिसो गाखोगोन जाहैबाय आरोना बियो ओमफ्राय कारिगावआव लायनांगौ 10थानिजों फैनो नागिरदोंमोन मानसिया ओमफ्राय 10थानियाहाय गैयानो दिनैहाय बेखायनो 11थानिजों फैनो नागिरदों आरो मा खालामबाय थादोंलाय दे होमबा संनाय खावनायखौ लाहार फाहार खालामसै आङो दानिफ्रायनो बेयाव दं नै ओंखाम संबाय ओमफ्राय नैबे जाहैबाय दाउ बेदर बे बाबानि ओमफ्राय बेयाव दं नै अमा बेखौ संनांगौ दा माजों संगोन नायनोसै नै बेजोंनो संलाजोबसै खोस्लि ना मा होनदोंहाय बेखौहाय खोस्लिलाय बेजोंहाय निरामिसबो संगोन आमिसबो संगोन र' दा संबाय थाग्रोसै एकदम संगासिनोथार औ माबे नोङो नै बेखौ बिदि जाहोनानै दोनाबा मावनो हाया नै बादाम एवना होदो आङो बादाम गोथांखौहाय ओमफ्राय हांसो गारामा उपाय गैया बेनो जादो बेखौ मा होनोमोनलाय बेखौ मा होनो बादाम बे बादाम नङाथ' बे गारामा होनलाय गारामा होनो रोङा बादाम नङा बे नै अमाया एवगासिनो
औ नै बेखौ हरसै दाना आयो दुगैखांबाय आयो मा गानहोखो नोंखौ आबैया मा गानहोखो आबै गानहोदों नायनि दे मोजाङै थालाय दे भिडिअ खालामनि नोंखौ दे मिनिदो दाना दे मिनिदो दे आया आया बिदि खालामनाङा ना दे र' आया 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 बिदि जायो कुर्ता गानलायनानै नै आंना ओंख्रियाबो जाहांगासिनो आलु मटर लाइ देन्जारसो माबायदि ओंख्रि जाखोसो नंलायसिगोन मानसिफ्रा नै थारमाने आंहा न'आव थानायजोंनो जालाबायगोन होननानैहाय हालदै नाङै बायदि नुदोंहाय माबायावहाय ओमफ्राय नै केमेरायावसो हालदै नाङै बायदि नुदों बेयावलाय जाबाय थिगनो जाबाय थिग जाबाय अमा बेदराबो नै जाबाय बेबो ओरैनो बिदै एवनोसैल' आरो बिदै गैयै बिदिनो एवनायल' जाबायानो नै बेयाव नायदो मा होदेरना होदेरबावखो आङो मुला जाफेरबायना बेबायदि मुलानि पक'रा बानायनोसै बेदरफ्रा ओरैनो थालाबाय थायो नालाय ओंखायनो माबा बानायनो होननानै गोसोखांलाबायनानै होबाय आं माबाजोंहाय दालिजों नै फाइनालि लोगोफोर गासिबो ओंख्रिखौ नोंथांमोनजों शेयार खालामसै आङो मा संखो मा जाखांखो गासिबो रेडियानो जाजोब्बाय आरो ना दा नै थांथां बानलु बाथोनल' देगासिनो बेयावहाय ओमफ्राय बानलु बाथोन माने दुन्दिया बाथोन देगासिनो दा बे जाबावनांगौ दङ ओमफ्राय नै मा जाखो रेडियाहाय नायदो आरो ना बेखौथ' दहायनो देखायखांखाबाय बे जाहैबाय दाउ बेदर ओमफ्राय नै अमा बेदरा अमाजों खोस्लिलाइजों बियो ओमफ्राय नै बेयो जाहैबाय नै आलु मटर ओमफ्राय खोस्लिलाइ बेबो आरो नैबे जाहैबाय मुला खाजि ओमफ्राय नैबे जाहैबाय नै पक'रा दालि मुला पक'रा बियो ओमफ्राय नै बेयावहाय माबा बानलु बाथोन दुन्दिया बाथोन देगासिनो नोंहा मा जागासिनो नै नों गेलेगासिनो नों गेलेगासिनो उन्दुथ'वा बोदैनो फन हरद' नैबे जिनिसखौ खिन्थानो रोंबावाखैसो हांसो गारामाबो एवनानै दङ बेबो दा लोगोफोर नै ओंख्रिया जाजोबनायनि जानायनि लाहार फाहार खालामबाय जोङो दाबो नै आंनियावहाय थोरसियाव मा दं नै नंगौ नै सासेया इस नोंबो जाफाबाय देलायलायनानै ओमफ्राय जोङो आलासि फैगोनखौ जों नेबाय थाला ओमफ्राय जोङो जागोरसै आरोना जों जागोरनानै लानोसै दानो सफैया नालाय दाबो टाइमा 2टा जाखाबाय नै दा बेखायनो जों थानो हाला जों जागोरनानै लानोसै बेखायनो दा फैबाय थासिगोन आरोना बे फैनानै दाहाय जाफैसिगोन बेलासिनिसो बेना बेलासिनिसो आलासि जानो ओंखायनो जों नेथ'नो हाला जानानै लानोसै जों दे जादो नै बे माइरं रुनाय बियो ओंखामाहाय माइरं रुनाय बियो ने रुनाया माइरङाहाय आलासिया सोरा मिथिबाय फैद' उन्दुनोसै फैद' उन्दुनोसै नाम जागोरबावोसो जा गोदै जामारबायबो गोदैथार औ सुबाय आङो जाबाय दा इस नै अखाफोरा जि मोजां नुहुरबाय ओमफ्राय नै
गावदां जाजोब्बाय समायनानो लाजिदों हनै लाजिदों जोंना आलासिया सफैबाय मबाइला सिबाय नै ओमफ्रायहाय बियो नुनानै ओरैबायदि लाजिलायबाव मा जाखो मा जादों जेबो गैया औ ओमफ्राय दा नेगासिनो नै नेलागासिनो नै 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 बाथरुमावनो ओइ दाखोसै र' आया हनै गोलैबाय माथो गाखोनांगौ नोंलाय नै बे केकखौ जानोनो नेगासिनो ओंखाम जाखांखाबाय मानसिया ओंखाम जाखांखाबाय गोथावखाना बे गोथावखाना नै डक्टर वेटकारनि डक्टर वेटकार बा अटकार होनो वेटकार बाटार आलमन्ड केक ओंखाम जाखांगुलायबाय नै नों मा जाखो लिसा जाजोब्बाय शेयार खालामनो सानदों जानो हाथारला बे लुगैदोंसो ओरैनो मा जाखो दाउ जायासै अमाल' जाबाय ओमफ्राय बै ओंख्रिबो जायाखै आलुखा होनलाय मादैनि गिफ्ट नै मादैनि गिफ्ट नै मादैनि गिफ्ट खुलिनोसै दे नै मा लाबोदों बोदैया मामिनो नायनोसै दे जोंहा थ' नायनोसै थ' बैयावहाय ओमफ्राय नै लोगोफोर आङो दासो नोंथांमोनजोंहाय फिसा आनबक्सिं खालामनो सानदों आरो ना बिनानाव लाबोनाय माखासे इयारिंस दङ ओमफ्राय बेखौ नोंथांमोनजोंबो शेयार खालामनो होननानै सानबाय आङो मा लाबोदों गिफ्ट लाबोदों नै गिफ्ट मोनदों आरो ना ओमफ्राय आङो दासोहाय माने खालामखांबायमोन आरो ना बे खोमसि थारमाने लाइटखौनो होनो रोङाखै आङो माबानि लाइटखौहाय रुमनि लाइटखौहायनो मोनसेल' होदों आरो ना मोनसे फिसा दं नालाय रड लाइटखौ होनो रोङाखै बेखौ दङ ओमफ्रायहाय उनावसो नायफिनबाय आङो भिडिअखौ मा खोमसि नुखो होननानैहाय ओमफ्राय आं दा बानायफिननो सानबाय आरो ना आङो केमेरानि माबाखौबो फ्लेश लाइटखौबो होनो बायो ओमफ्राय मेगनाव बिराद नाङो नालाय बेखायनो आङो होआ आरो ना मेगनखौ आलौनाय मोनो आङो उनाव नायखांबाथाय ओंखायनो आङो होआ ओमफ्राय जाखिनि दं बे रुमनि लाइटजोंनो बानायनोसै होननानै सानबाय आरो ना आङो ओमफ्राय आंनावथ' रिं लाइटबो गैया नालाय दा नै आं गाननानै देखायनोसै नै बेनो फार्स्ट बेखौ देखायग्रोबाय आङो बे जाहैबाय कुर्ताफोरजों गाननोबा आरो ना नै बायदि नुदों नै बेनो आरो ना बे मोनसे जरासे ओमफ्रायहाय आरोबाव आंना नैबे खोमा माबायाहाय बिराद रोजा नैबेयो मा होनो खोमा बिलाइयाहाय ओमफ्रायहाय खोमा गुदुङाहाय माबा मा होनो गुसेबनो र' नै बे मोनसे नै आं बांद्राय गिदिरबो गानखाया नालाय बेखायनो बिदि फिसा मिनिमाल नै बेनो आरो ना नै माबायदि नुदों iya बायदि सिम्पोलनो बिसोरो ओमफ्राय बे लुवार बायदि मोनदों आङो लुवार थनथ्र'नानै थानाय बायदि नैबे गल्डेन कालारनि सामफ्रामबोनि थाखाय डिउटियाव गाननो हाबाय आरो ना बिदिखौहाय नै बे जाहैबाय जरासे ओमफ्रायहाय नैबेखौथ' बिराद मोजां मोनदों आङो बे जाहैबाय बे मोनसे बे मोनसे नै ओरैजोंहाय नै बिराद मोजां मोनदों आरो ना बेखौहाय बे ओमफ्राय नैबे मोनसे दंबावो
नैबे एसे आलदा बेखौ सोगोरसै आङो नैबेखौहाय नै ओमफ्राय बेखौ उनजोंसो सोहरनांगौ नै ओमफ्रायहाय खिला मारिबावनांगौ बे जाहैबाय बे मोनसे बे जाहैबाय नै बे मोनसे बाय दिस्टार्बबाय आनबक्सिंफ्राव औ नै बे औ जाबाय आङो मोनसे दाख्लिहाय फ्लिपकार्टआवबो बिहरनाय दंमोन आरोना बेखौबो आङो दिनैहाय शेयार खालामखानि दाख्लिफोर आङो गोसो गैयामोन नालाय ओमफ्राय नै माथो जानला मोनला सफैलाबायोहाय नै फाथरानो मोनसे गनायमोन नैबो गहां जानानै दङ मोजाङै माबानायानो नङा बेखायनो आङो बायनो बायो अनलाइनावहाय बेबायदि इयारिंस टियारिंसफोरखौहाय ओमफ्रायहाय दाम खमनिबो एफा मोना नैबेसोर गासिबो बे बिनानाव लाबोनायाहाय माने 50 रुपिसनि आरोना ओमफ्राय बेहाबो नै बेमोन आरोना नै मोजाङानो मोजांमोन ना बेबो नै स्राङावसो लानो मोननांगौमोनहाय नै ग्रीन कालारनि स्ट'नआ सिनायखादोंना ओरै बे लाबोनाय नै ओरै फारसे ओरै फारसे नै जाबाय आरोना ओमफ्राय बेखिनियानोसै नैबेथ' बेसेबांबा बुरजामोन दामा बेसेबांमोनथाय आं बावबायसो होमबा लोगोफोर नै बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो दिनैनि ब्लगखौहाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं